YouTube फोरदों आसा खालामो बयबो मोजां दंना I'm really sorry आंहा दासान्दि एसे बिराद प्रब्लेम जानानै दं for that reason आं भिडिअ लाबोआखै आरो फिउचाराव माने जेनेबा फिउचार होनबाय आरो ना माने हाथारा मोनोबा आं नोंसिनिफ्राय हेल्प लागोन नायनोसै मोनगोन ना मोना नोंसिनिफ्राय आं हेल्पखौ माने एसे फाइनान्सियेल प्रब्लेमाव आरो ना जेनेबा नायनोसै भिडिअ बानायनायनि रिजनखौ आं खोन्थासनोसै अके दा भिडिअ बानायनायनि रिजना बेनोखि लाइक बेन जाबाय होनना खोनादों लाइक बड' फिल्म एस'सिएसननिफ्राय GEMSRI जेम्स मोना लाइफ टाइमनि थाखाय भेरि गुड आरो आं बेखौनो लुबैयो लाइक जेनेबा फिउचारावबो ना जेनेबा गाज्रिफोर फैयोबा बेन खालामनाया मोजां बिदिफ्रा माने जेनेबाहाय हारिखौ माने लेथ्रा खालामो गुबुंले खालामो आं बेखौनो लुबैयो आरो जेनेबाहाय गथ'फोर दंना दायो देरफुनाय गथ'फोर दं आं बिराद बार होनखायो दानिल' खोथा नङा बे आं सिगांनिफ्राय होनखायो लाइक इन्टारनेटआवहाय गथ'फोर बिराद दङ बिराद गथ'फोर दं दायो माने क्लास 8, 7, 6 बिदि मोननायावनो फन होयो दायो बिमा बिफाफ्रा फन होयो माथो गेलेनो मानो भिडिअ नायनो मानो होयो नङा होमबा स' बिसोर माने मा इन्सपिरेसन्स लायो बिदि इउटुबार्स आंबो बिदि जागोन बिदि होनना सानो अके एबा बिदि एक्ट्रिसनिफ्राय आं बेबायदि एक्ट्रिस बायदि जागोन स' फर देट रिजन माने कि एसे बयखौबो होनो लुबैयो आं अके जाय फिल्म एक्ट्रिसानो होन जियानो होन एबा जाय पाब्लिकआनो होन पाब्लिक जे भिउवार्सफोरानो होन बिसोरखौ आं होनो लुबैयो लाइक फै बेसेबां हायो कालचारखौ माने एबा जोंनि बे बर' कालचारखौ प्रमटबो खालाम जेबो नङा मोजाङै प्रमट खालाम लाइक ओरैनो देखायफ्लानाङा सिङाव गाज्रि थानानै सायावल' देखायफ्लानाय बिदि जानाङा अके सिङाव माने गेसाव सायाव माने एकदमबारे गानफ्लानानै आं हारिखौ प्रमट खालामदों एबा हारिखौ आं बाख्नायदों न' लाइक दा गोसोआवबो हारिया थानांगौ ओरैनो जास्ट होनाय बर'फ्रा मानो बिदि बर'फ्रा मानो बिदि बे कुइसन द्याट राइट आंबो कुइसन खालामो मालाबा जोंनि बर'फ्रा मानो मेगन गेवाखै दाबो बेखौ आं कुइसन खालामो हा नाम्बार वाइज मानो जाज खालामो आं बेखौबो कुइसन खालामो बिराद दङ दाबो गाज्रिखौ सापर्ट खालामो आं मिथिखायो बेखौ बाट जिखुनु जा गाज्रि मोनसे थांबाय बिराद मोजां मोनबाय दायो बेन जास्राखाबाय आरो फिउचाराव फैहोखानाङा बिदि मानसिफोरखौ आरो बिदि मानसिफोरखौ आं लाइक कमन सेन्स गैयै मानसिफोरखौ माने लाबोस्रानाङा मिटिं जुटिं जिखुनु जायोना मिटिंफोर जायो जेरावहाय बरायो बिदियाव लाबोनाया मोजां आरो लाबोस्रानाङा बिदिखौ स' आं बिसिमल'सै आम सरि आम रियेलि सरि आं दासान्दि भिडिअखौनो होआखै सरि फर द्याट आं सेस्था खालामगोन अके बाट आंनि प्रब्लेमबो दङ स' प्रब्लेमखौ एसे सल्भ खालामग्रोनि आं बिनि उनाव आं मोजाङै फैगोन स' बिसिमल'सै लाभ इउ अल पिस आउट